बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आनजालि लानाय साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङावहाय आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननायखौ जासिग्रोबाय। गोबाव सम जाबायमोन बेबायदिनो भिडिअ आं लाबोयैया। गोबाङा दिनै आंनिसिम कल खालामनानै मेसेज खालामनानै सोंहरदों मानो भिडिअ होआखै, मा जादों होननानै। नाथाय नोंथांमोना बेबायदि जेबो माबा मोनसे जादों होननानै साननानै लानो नाङा। आं माखासे फिसा फिसा उसुबिदानि थाखाय भिडिअ खालामनो हायाखैमोन। भिडिअ खालामनो हायाखैमोनब्लाबो नोंथांमोननि आर'जनि खावलायनायफोरखौ आं मोननो हादों आरो बे आर'जनि खावलायनायनि गेजेरजों गोबां मानसिफोरनि गेजेराव इसोरनि गेदेर महिमा नुजानायखौ आं मोननो हादों बा नोंथांमोना नुनो हादों इसोरनि गेदेर महिमाखौ आरो इसोरनि अननायखौ मोनगासिनो दङ। गोबां बेमारिफोरा दिनै सोखा जानायखौ मोननो हादों। बेबायदि टेस्टिमनिखौ आं नोंथांमोननि उननि भिडिअफोराव आं शेयार खालामगोन। अब्ला जों फैदो दिनैहाय भिडिअखौ आङो मोनसे गुबुन टपिक लानानैसो दिनैहाय खालामनाय जादों। दिनै गोबाङा साननो हागौ आंखौ मा मावो होननानैहाय बा आंखौ मा मावो होननानै मिथिनो लुबैनो हागौ। आं रियेल लाइफआव मा मावो दिनैहाय नोंथांमोननो आं फोरमायनो लादों। बा आङो आसाम गभर्नमेन्टनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि चाइल्ड प्रटेक्शन इउनिट होननाय मोनसे अफिसावहाय आं खामानि मावो। बेयावहाय जों खामानि मावो चाइल्ड मेरेजनि सायावहाय आरो चाइल्ड लेबारनि सायावहाय, चाइल्ड ट्राफिकिंनि सायाव आरो अरफेन चिल्ड्रेनफोरनि सायावहाय जायनाखि गथ'फ्रा बिमा बिफा गैजाया, मावरियाफोर आरो CNCP चिल्ड्रेन इन निड अफ केयार एन्ड प्रटेक्शन, जाय गथ'फोरनो जोथोन आरो रैखाथिनि गोनांथि, नै बेफोरबायदि गथ'फोरनि थाखाय जों खामानि मावनाय जायो। भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन आंनि आसल खामानि मावनाया मा आरो आं मा मावमारो। आं बे भिडिअखौ लाबोनायनि मोनसे उद्देश्यआ नैबेनो, नोंथांमोना नायब्ला बुजिगोन दाहाय अनलायनाय, हेफाजाब होलायनाय, थुलुंगा होलायनायखौ जों लाबोनो हायो। आं बेखौ मिजिंथिदों। जों सोरबा गोरिबखौ नुयोब्ला बिसोरखौ जों अनसुंथाइ होनो हानांगोन, अननो रोंनांगोन। दिनैहाय बाइबेलाव बुंनाय बायदिना, सोरबाया जुदि संसारावहाय गैयाब्ला गाननो थाखाय, बेनो नों जुदि बायनानै होनो हायोब्ला बेनो इसोरनो गानहोनाय जायो होनना बुङो। संसाराव सोरबा उखैनानै दङब्ला, बियो राननानै दङब्ला बेखौ नों जाहोनायानो, बेयो फोरबोखौ जाहोनाय जायो, फोरबोखौ अननाय जायो, सिबिनाय जायो। अब्ला जों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बा नैबे मेसेजनि गेजेरजों जों बेखौ सोलोंनो, जों संसाराव थांनानै थानोब्ला गावनि थाखायल' नङा, जों गुबुननि थाखायसो जों थांनानै थानो नांगोन ना। जोंल' धोनखौ आरजिनानै जुदि संसारनि सासेबो गोरिबखौ जों जुदि अननो रोङाब्ला बे धोना जेबो मैल्य थानाय नङा। मानोना जों जेब्ला जोंनि जिबनखौ जों साननानै नायो, जों गासैखौबो इसोरनिफ्रायसो मोनदोंखाय इसोरा जोंनो बे जिबनखौ बान्था हिसाबै होदों। बे बान्थाखौ जुदि इसोरा जोंनिफ्राय बोखारनानै लाङोब्ला, आंनाव थानाय बे धोनफ्रालाय मायाव उदायनो, बेंकआव थानाय रांफ्रालाय मायाव उदायनो, बाख्रियाव थानाय माइफ्रालाय महाय उदायनो। बेनिखायनो जोंनाव जिखिनि दङ, जोंनो थोजासेनि बाराखौ इसोरा होबायब्ला जोङो गुबुनखौ होनो जोङो सोलोंनि। बे समावहाय जों गुबुनखौबो अननो सोलोंनि, जों हेफाजाब होनो सोलोंनि। संसाराव थांनानै थायोब्ला जों अनलायनानै थानांगौ। मानोना बाइबेला जोंखौ बुंदोंना, संसारनि सोरबा उखैनायखौ जाहोयोब्ला बेयो आंखौ जाहोनाय जायो। सोरबा जुदि गाननो गैयैखौ जों जुदि गानहोयोब्ला बेयो इसोरखौ गानहोनाय जायो। बेनिखायनो जों दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों बा दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनि, जोंनि जिबनाव जोङो होनो सोलोंनि, जोङो अननो सोलोंनि। जों संसाराव जुदि गावनि थाखायल' आरजिदोंब्ला बेयो जोंहा जेबो मैल्य जानाय नङा, मैल्य जानाय नङा। मानोना संसाराव जोनोम मोननाय गोरिबफ्राबो, संसाराव जोनोम मोननाय दुखियाफ्राबो, हावरियाफ्राबो इसोरनिनो सोरजिनाय आरो जों बायदिनो मानसि। बेनिखायनो जों अननो सोलोंनि। नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगौ। 4 मार्च चाइल्ड प्रटेक्शन डे, बेखौ फालिनो थांनायनि सिगां डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन इउनिट बाक्सानिफ्राय मुसलपुर आमबारियाव थानाय जोंमा चिल्ड्रेन ह'मनि मावरिया गथ'फोर आरो जाय गथ'फोरनो जोथोन आरो रैखाथिनि गोनांथि, बेफोरबायदि गथ'फोरनो जोङो ड्रेस, जेरैहाय गस्ला आरो बेजों लोगोसे पेनफोर बायनानै होयो। बेबायदिनो मावरिया गथ'फोरा गावसोरनि गोसो बायदिनो गावसोरनि गानगोन ड्रेस, जेरैहाय गस्ला आरो पेनखौ सायख'नानै
लायो। बेनि उनाव जोङो गथ'फोरनि फरायनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ बायनो आरो गुबुन गंसे दखानाव थांबावो। बेबायदिनो जोङो बिथांमोननि थाखाय ड्रेस आरो गासैखौबो मुवा बेसादखौ बायखांनानै जोङो मोनाबिलि जानायखाय न'फारसे थांफिनबाय आरो अखानायै सोरांब्ला चाइल्ड प्रटेक्शन डेखौ फालिनो थाखाय जोंमा चिल्ड्रेन हमाव जोङो सफैफिनबाय। बेबायदिनो दान्दिसेनि उनाव जोंनि हाबाफारिया जागायनानै जोबखांनायनि उनाव जोङो बे गथ'फोरनो जानायनि थाखाय पेकेट लान्च राननानै होयो। संसाराव दिनै गोबां मानसिफोर दं जायफ्रानोखि बोथिसे ओंखामनि थाखाय जरासे ड्रेसनि थाखाय गोबां सैनांदों, गाबनांदों। बेफोरखौ जों अननो सोलोङो। जोंहा जेसेबां दं जों गुबुनखौबो बोखांनानै लाबोनो सोलोङो। बेबायदिनो पेकेट लान्च जाखांनायनि उनाव जों बे मावरियाफोरनि थाखाय बायनाय जि बान्था, जि अनसुंथाइ, बिसोरनि थाखाय जि ड्रेस, गस्ला, पेन आरो लोगोसे फरायनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोर আৰু এইখিনি এইটো পেন্সিল दिनै नोंथांहा जानो थाखाय, गाननो थाखाय आरो थानो थाखाय थोजासे एबा आग्लाय बिग्लाय थानो हागौ। नाथाय संसाराव जायफ्रानोखि बेबायदि दुखुआव गोग्लैनानै दं, दुखुजों सैनांनानै दं, बिथांमोनखौ अननो रोङाब्ला, बोजबनो रोङाब्ला नोंनि जिबनाव आशीर्बादा थानाय नङा, इसोरनि अननायखौ जों मोननाय नङा। बेनिखायनो जोङो दिनै संसाराव थांनानै थादोंब्ला बयखौबो समानै अननो सोलोङो। मानोना जोंखौ इसोरा एसेग्राब अननायखायसो जों बेबायदि मोजां देहाखौ जों मोननो हादों। रानखांनायनि उनावहाय जोङो बिसोरजों आरोबाव मोनसे फट' लादों। बेनि उनाव गुबुन मोनसे हाबाफारिसिम जोङो आवगायलांदों। बे उन्दैसाफोरखौ लानानै जोङो पएम राइटिं कम्पिटिशन आरो ड्रयिं कम्पिटिशन होदों। बेनि उनाव जोङो बिथांमोननि रोंगौथिखौ नायनानै जोङो बान्था राननानै होदों। সেকেন্ড প্রাইজ পাইছে মমিতা বড়ো। আৰু এটা আমি সেকেন্ড প্রাইজ ৰাখিছো, সেইটো হৈছে বৰ্ষা ৰয়। আৰু থাৰ্ড প্ৰাইজ পাইছে সুৰেশ তৰাং। আর্ট কম্পিটিশন ফার্স্ট প্রাইজ রয়ফুল মুসাহারি, সেকেন্ড প্রাইজ মমিতা বড়ো, থার্ড প্রাইজ বর্ষা রয়। जोबनायाव जों साफ्रोमनोबो बाहागो लानायनि थाखाय कनसलेशन प्राइज जोङो गंफा गंफा कलम आरोबाव जोङो राननानै होदों। बेबायदिनो जोबनाय सिरियाव आरोबाव चकलेट राननानै होदों। बेनि उनाव जोंनि हाबाफारिखौ जों फोजोबनानै आरोबाव जोबथियाव बिथांमोनजों जोङो गोसो रंजानायजों गांसे फट' लानानै जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबदों। अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबाय जोङो मा खामानि मावदों बा जों मा मावनो थांगासिनो दङ। जोंनि समाजाव दिनै गोबांथार गथ'फोर दं जायनोखि बिमाफोर गैजा रोङा, जायनोखि बिफाफोर गैजा रोङा, नाथाय बिसोरबो बिमानि अननाय लुबैयो, नाथाय बिसोरबो बिफानि अननाय नागिरो। सोरबा गावनि बिमानि आखाइजों फोरोंजानायखौ लुबैयो, नाथाय बेयाव नुनाय खायसे गथ'फ्रा दिनै बिमा गैजायै, बिफा गैजायै मावरियाफोर। बेनिखायनो जों बिसोरखौहाय जोंनि डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्शन इउनिट बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बिसोरनो मोनसे अननायनि सिनस्रियै जोंनि प्रग्राम अबजार्भ खालामनायनि गेजेरजों जों थुलुंगा होदों, जाहाथे बिसोरनि जिबनावबो मोनफा मोनफा थांखि थानायफोरा जेन दावगानो हायो। बेबायदिनो जोंनि जिबनाव जों नोंथांनि
थांखिफोरखौ जेन दावगालांनो हायो जोङो हेफाजाब होलायनि अनलायनि थुलुंगा होज्लायनि बेखौ जों सोलोंनो हागोन आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायबावनो सानदों सोरबाया बेबायदिनो धोनखौहाय गावनि थाखायल' आरजिदोंब्ला बियो हलाय जागोन जों बे धोनखौ इसोरनिफ्रायसो जों मोननायखाय जों गुबुननोबो होनि मानोना बाइबेलाव बुंखानाय बायदि सोरबाया जुदि संसाराव उखैनानै दङब्ला जों बिसोरखौहाय जाहोनो नांगोन सोरबाया जुदि बेबायदिनो गाननो मोनाखैब्ला लांथियायै दंब्ला जों बिसोरखौ गानहोनो नांगोन अब्लानो जों इसोरखौ अननाय जागोन इसोरनि खोथाखौ मानिनाय जागोन आं दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों बा बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोस्रावबाय जाहाथे जों बयबो अननो सोलोंनि दान होनो सोलोंनि आरो जोंनि समाजाव जों गोग्गो समाज दानि आंनि थांखियाल' गेदेर नङा जों बयनिबो थांखियानो गेदेरखाय बयनिबो थांखिखौ जों जाफुंहोनायाव जों थुलुंगा होलायनि हेफाजाब होलायनि दिनैनि बे मेसेजजों आं बेखौनो बुंनो सानबाय दिनैनि बे हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थादों आरो नोंथांखौ आंखौ जिउनि देरहानाय लामायाव जोंखौ जेन जेब्लायबो मोजां लामाजों दैदेनलाङो बेखौ मिजिंथिनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै